क'क्राझार जिल्लायाव हाग्रा बिफाननि गुलियाव सासे बर' सुबुंनि जिउ खहा। मख'जाथावै थांनाय माखासे सान सिगांबो चिरांनि आमगुरि थानानि सिङाव रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि रेन्जार प्रान्जल तालुकदारनि दैदेननायाव सासे बर' सुबुंखौ नंखायै गावथारनाय जाथाया जादोंमोन आरो न'खरा दासिमबो थार बिजिरनायखौ मोननो हायाखै। बेबादिनो दिनै सोरांसि समाव क'क्राझारावबो फिन मानसि गावथारनाय जाथाया जादों। बे बारा क'क्राझार जिल्लानि झारबारि ओनसोलनि गियानपुरिनि सासे सुबुंखौ गावथारो। हाग्रा बिफाननि मावफारिया दंफां लानो थांनाय 45 बोसोरनि सानै हिन्जावसानि बिफा हेमन्त नार्जारिखौ गावथारदों। बे गावथारनाय जाथायखौ लानानै ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिदों। गाज्रि जादोंना? একটা সাইকেল 500 টাকা লয় 2000 2500 লয় সাইকেল